खुलुमबाय आं सपना बर नोंथांमोननि सेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जाबाय आङो न'आव जानो थाखाय मोनसे एप्पल केक बानायदोंमोन, बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। गिबियावनो आं लाबाय दाउदै दैनै, ओमफ्राय बेखौ मोजाङै whisk खालामनानै लाग्रोबाय। बेनि उनाव आं होबाय हाफ काप पाउडार सुगार। बेखौ पाउडार सुगारखौ आङो मिक्सियाव ग्राइन्ड खालामनानै लादों, पाउडार खालामनानै लादों। बेनि उनाव आङो बेखौ दाउजों मोजाङै मिक्स खालामनानै लाग्रोबाय। बेनि उनाव आं होबाय बाटार। बाटारखौबो आं दाउदैजों मोजाङै मिक्स खालामनानै लाबावबाय आरोना। नोंथांमोनहा बे बाटारनि जायगायाव रिफाइन अइलबो होनो हागोन। बेनि उनाव नोंथांमोना जि इसेन्स मोजां मोनो, भेनिला, बाटारस्कच, आं बाटारस्कच मोजां मोनोखाय आं बाटारस्कच होदों, खिन्थु भेनिलाबो होजागोन। उनाव बेखौबो आं मोजाङै मिक्स खालामनानै लाबावबाय। मोजाङै मिक्स खालामनांगौ, होमबानियासो केकआबो मोजां जागोन। बेनि उनाव आं लाबाय गाइखेर 1 काप। बेखौबो आं आरोबाव मोजाङै मिक्स खालामनानै लाबाय। गासैखौबो मिक्स खालामनानै लाग्रोजोबनानै एबार आङो मेन इनग्रेडियेन्ट मैदाखौ होबाय। मैदाखौ आं 1 काप लादों। बेनि उनाव मैदाजों लोगोसे आं होगोन 1 टीएसपी बेकिं सदा। आंनियाव 1 टीएसपी नि स्पुन गैयामोन, बेनिखाय आङो 1/4 खनब्रै होदों। नोंथांमोना 1 टीएसपी नि स्पुन जुदि दङबा खनसे होबानो जागोन। बेखौ होखांनानै आं मोजाङै सालिना लादों, जाहाथे एसे जुदि गिदिर गिदिर माबाफोर जुदि गुन्दै दङ बे थाबथागोन आरो। बेनिखायनो सालिनानै लाग्रोनांगौ। आङो आधा सालिनानै बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै लाबाय। बेखिनिखौ मिक्स खालामखांनानै आरो जिखिनि आधा दंमोन बेखौबो आङो होदेरगोन। नै दानिया आङो जा आद्रा दंमोन बेखौबो होदेरबाय। होदेरनानै बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै लागोन। आङो बेटारखौ मोजाङै मिक्स खालामनानै लाबाय। आरो जिहेतु आङो एप्पलनि केक बानायगासिनोमोन, थ' एप्पलथ' होखानो नांगोन। बेनिखाय आङो थाइसे एप्पल फिसा फिसा हानानै आङो लाग्रोबाय। आरो बे एप्पलखौ आङो बे बेटारजों मिक्स खालामनानै मोजाङै मिक्स खालामनानै होबाय। बेनि उनाव आं मोनसे लादों 1 केजिनि केक टिन, आरो केक टिनखौ आं मोजाङै ग्रीस खालामनानै लाखादोंमोन आगोलाव। ओमफ्राय गासैखौबो बेटारखौ बेयाव लुनानै होजोबबाय। बेनि उनाव लास्टलि आङो केकखौ अभेनाव 150 डिग्रियाव 30 मिनिट्स बेक जानो होयो। बेक जाखांनानै आंनि केकआ रेडि जाबाय। बेनि उनाव दसे गुसु जानो होनानै आं केकखौ बहनबाय। बहननानै जेला आङो केकखौ हानानै नायो, केकआ जोबोद मोजां जादों, सफ्ट आरो बहुत टेस्टि जादों।